खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन अखा हादोंलै मा खामफ्लायाव लाना जिरायनो ना मानोसो सानदों आं नै बावहाय बे अन्थायाव जिरायनानैनो भिडिअ लानो ना मानो सानबाय थादों। बेयाव जिरायना बुंब्लाबो थाफ्लि सालायलांगोन ना खिबुफ्रा सालायलांगोन बारानो लहा रड जिरायग्रा माग्रा गैया दरजा गेटफोराबो नै बिदिनो गैयि मानसि दा गरिब गलामनि फिसा मानसि गलामनि फिसाब्लाबो जों एफाराब UPPL नाव बिथाब लक्ष थाखा बिनानै जाया आं लान्था सारखौ मानो हाग्रामा सारखौ मानो मोजां मोनोना आं दिनै एसे क्लियार बुंनि हाग्रामा सारा सानसे समाव सिलाय लाना नांबोनाय ना बिनि थाखाय मोजां मोनो आरो बियो ओरैबायदि माने बिनि बाथ्रा बुंनाय ना बिनि माबाफोरा एसे एनै थगायनाय मानाय बाथ्रा बुंनाय मानाय पलिटिक्सआव बाथ्रा दान्थेनाय मानाय बेफोरो जागोन सिलाय लानानै नांबोनाय ना हाथियार लानानै नांबोनाय बै समाव बिबो माने हाथियार लाना नांबोनायब्लाबो ओरैबायदि साफा गोसोजों नांबोनाय बिनि थाखायनो आं मोजां मोनो आरो रन्जन दैमारि सारखौबो ना जायानो हक हाथियार लानानै नांबोनाय सोमावसारबोनाय मानसिफोरखौ एसेब्लाबो मोजां मोनो दा फेरेंगामोन बायदिखौ मानो मोजां मोना मेन बाथ्राया गुलि अरनो मोनाखैना NDFB-नि ट्रेनिंखौ फुल ट्रेनिं मोनाखै खस्थ' मोनाखै बेनिखायनो बियो बिराद थगायनो हायो बे आरोखि बाथ्राया थ' आं नैबे मोनसे भिडिअखौसो होनो नागिरदों फेरेंगाया मानो थगायसुला आरो फेरेंगानो आं दाखालि समनिफ्राय मानो भट होनाङा होननानै बुंबाय थादों आंनिनो जोंनिनो मानसि आंनिसो होनफ्लांदों दै सरि क्षमा खालाम फेरेंगाया खर' देरथारगोन बियो नङाब्ला गावनि फिसिना दोननाय माखासे मानसिफोरखौ थोनहरनानै न'थ' बुख्रेबना थांफैगोलै आंनाबो न' गैखाया मानसिफोरनि न'आवसो भारा थानाय ना सिफायना गालांबा आंसो थोथारगोन बेफोरबायदि जाय हक फेरेंगानि माखासे भिडिअ दं इलेक्सन केम्पेइनाव NDFB सोद्रोमाफोरनो मा खोथा होनानै दोननाय UPPL-नि थांखिया गिबियाव बिमा माहारिखौ माइनाव बिमा दानाय बेनि उनाव जोङो इयुथफोरखौ जोहोलावजोफोरखौ लानानै जोंनि जा इयुन बेखौ दानायनि थांखि जाय बिथांमोना दिनै BTR-आव जेबो गैया होननानै बुंदों BTR-नि बै फैनाय कौटि रांखौ जाख्ल'नायनि थाखाय जोंखौ आरो बायनानै बाजारनि मैगं थाइगंफोर बायदि बाहायनो नागिरदों बेनि थाखाय नोंथांमोना सांग्रां जानायनि सम फैदों मोनसे बाथ्राया रोखा UPPL हानजाया देग्लायहाय सरकार दाखागोन BPF-आ हाजारखि गाबख्रावाथों मानो सावरायग्राया हाजारखि जोख्रां राजाबायाथों मानो बिसोरो मालाबाबो सरकार दानो हाखाया मानोना बिथांमोननि जा लोरबांथि बेखौ जोङो बयबो मिथिखागौ बिथांमोननि लोरबांथियानो जादों जाख्ल'नाया बिथांमोननि धोरोम आरो थगायनाया बिथांमोननि खान्थि जों 4 लाखनिफ्राय 5 लाख सेंग्रा सिख्लाफोरनो थांना थानायनि राहा लामा होनो नागिरदों नंखायनो जोङो हमदांनो हायो फैगौ 5 बोसोराव जोंनि BTR हालाम एबा BTC हालामाव थानाय निबनुवा समस्याया जोबस्रांनायनि लामायाव आं स्पेसियेलि NDFB-नि गथ'फोरखौ बुंगासिनो दङ फैगौ समखौ नोजोर बोनानै दान्दिसेनि रंजानायखौबो जुदि नोंथांमोना नोजोर बोनानै गावनि गोसोखौ मोननै नावाव आथिं होनानै जुदि गुरलाय गुजाय खालामनो नागिरोबा आं UPPL हानजानि सासे सोद्रोमा आगुनि जोंनि NDFB-नि सासे सोद्रोमा हिसाबै बेखौल' बुंनो नागिरगोन दान्दिसेनि थाखाय रंजानोब्ला नोंथांमोना BPF-आव हाब अराय समनि थाखाय इयुन दानोब्ला नोंथांमोना UPPL हानजायाव हाब नोंथांमोननो BPF-आव हाबनाय लोगो खोब बारा होगोन 10,000निफ्राय 20,000 खैदिन जागोन नोंथाङा UPPL-आव हाबनाय लोगो जों नोंथांमोननो पास फैसाबो होनो हाया नाथाय इयुननि लामाखौ जों होनो हागोन थामहिनबा थांना थानायनि राहा लामाखौ जोङो होनो हागोन फैगौ समफोराव जोंनि हानजाया जेराव सरकार दाखागोन मोनफ्रोमबो NDFB-नि मुङाव मुंख्लं जानाय मुंख्लं नखरफोराव जोङो सासे करि सरकारि साख्रिखौ जोङो होगोन आं बेखौ दिनै नोंथांमोननि सिगाङाव एसुरेन्स होबाय 5 बोसोरावहाय जोङो ओरैबायदि मावगोन थांनाय 17 बोसोरावहाय BPF-आ मावनो हायै खामानिखौ जोङो मावनानै नोंथांमोननो देखायगोन नंखायनो नोंथांमोना जोंनो खेबसेल' खाबु हो जों नोंथांमोननियावहाय BPF-नो होनाय 17 बोसोर बायदि जों बिया जोंनो 5 बोसोरल' खाबु हो रायजो राजाफ्रा बे 5 बोसोरावहाय
जोङो जुदि जेबो मावनो हायाब्ला आं स्पष्ट नोंथांमोननि सिगाङाव बुंगोन हारिनिख्रुइ देरसिन प्रमद बर'आ जानो हाया, हारिनिख्रुइ देरसिन गबिन्द बसुमतारी जानो हाया, हारिनिख्रुइ देरसिन बिआर फेरेंगायाबो जानो हाया। नंखायनो बिथांमोना 5 बोसोराव रायजो राजानि गांनाय उखैनाय बायदि लुबैनाय बायदि जेबो मावनो हायाब्ला 5 बोसोरनि गेजेर उनावहाय नोंथांमोना बिथांमोनखौ बल बायदि जोगार हर स्पष्ट खोन्था बियो।